बेवहाय दिनैहाय नोंथांमोनहा जगदान हाबाफारि लादों बबे जिल्लानिफ्राय नोंथांमोनहा जगदान होफैदों? जोंनिया गसाइगाव साब डिभिजननि सिङाव थानाय सराइबिल बियाबनि सिङाव सामफ्रामबो बिपिएफ आरो गुबुन गुबुन हानजानिफ्राय इउपिपिएल हानजायाव हाबफैनायनि जे मोनसे प्रसेस सोलिगासिनो दं बियो सामफ्रामबो जागासिनो दङ। दिनैबो जोंनि गसाइगाव डिस्ट्रिक्ट इउपिपिएल नि मावख'आवहाय जोंनि गसाइगाव टाउननि वार्ड नम्बर 1 नि उत्तरपारा वार्ड नम्बर 1 नि गोबां जोंनि बिपिएफ हानजानि आरो गुबुन गुबुन हानजानि सोद्रोमाफ्रा जोंनि इउपिपिएल हानजायाव जइन जाफैदों। लोगोसेयै धावलिगुरि प्राइमारि सराइबिल समस्तिनि धावलिगुरि प्राइमारिनि इउथनि प्रेसिडेन्टजों लोगोसे गोबां बिपिएफनि सोद्रोमाफ्रा दिनैहाय इउपिपिएल हानजायावहाय जइन जाफैबाय। बेनो फोरमान होयो जे जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव प्रमद बर' सार दैदेननाय इउपिपिएलनि जे सरकार बे इउपिपिएल सरकारनि हाबाफारिफोरखौ मोजां मोननानै दिनै सारा बिटिआरआवनो इउपिपिएल हानजायावहाय दले बले जगदान जागासिनो दं। सामफ्रामबो दिनै सराइबिल समस्तियावबो गोबां बेबायदिनो गुबुन गुबुन हानजानि सोद्रोमाफ्रा जइन जाफैजोब्बाय। एबार 2025 मायथाइनि जे बिसायख'थि जानो थांगासिनो दं बेयाव जोङो सराइबिल समस्तिखौ बिपुल भटआव देरहाहोनानै जोंनि प्रमद बर' सारनि आखाइखौ मजबुत खालामनानै बिथांनि सरकार दानायाव जोङो गोख्रोङै बाहागो लागोन सराइबिल समस्ति हिसाबै। दा बेनिनो फोरमान हिसाबै सामफ्रामबो जइनिं जागासिनो दं। दा नै माखासे सुबुंफ्रा जइन जाखांबाय। दान्दिसे उनाव आरो जोंनि गसाइगाव टाउननिनो गोबां बिपिएफ हानजानि सोद्रोमाफ्रा जइन जानो थांबावगासिनो दं। बेबायदिनो गाबोनबो जइनिं जागोन, समफोरबो जइनिं जागोन। सामफ्रामबो जोङो जेब्लानो सम आरो सुजुग मिलायो जोङो बिपिएफ हानजा आरो गुबुन गुबुन हानजानि सोद्रोमाफोरखौ इउपिपिएलआवहाय जोङो बरायनानै जइनिं होगासिनो दङ। प्रतिमा छेत्री আমি গোসাইগাঁও থাকি আর কি মানে ফার্স্ট টাইম আমি প্রথমে কোথাও করি নাই মানে আগের থেকেও শুনছিলাম আমি মানে খুব সাপোর্ট করে আর কি সব কিছুতে ইউপিপিএল। তো ভাবলাম এবার ফার্স্ট টাইম আমি এটাতে যোগদান করি। মানে ভালো লাগছে, সবার কাছে শুনছি সবাই বলছে যে হ্যাঁ সবাইকে হেল্পফুল করে, সব পূজা টুজা দুর্গা পূজাতে মানে যখন যেটা মানে প্রবলেম হয় সাপোর্ট করে। তো এটাতে আর কি আমার ভালো লাগছে, এর জন্য আমি ইউপিপিএল সাপোর্ট করি আর আমার ফ্যামিলিকেও আমি সাপোর্ট করবে আর কি সবাই। ধন্যবাদ। दिनै आङो 17 बोसोरसिमावहाय बिपिएफ पार्टियावनो दंमोन। बे 17 बोसोरनि माबायावहाय पार्टियाव थानायाव दिनैसिम आङो जेबो मुलाम्फा मोनबोआखै आरो जेबो डेभेलप मोनबोआखै। आं दिनैसिम आइवाइनआवबो गंसेबो मोनबोआखै आरो दा आङो बेवहायनो इउपिपिएल पार्टियावहाय जगदान जाफैनाय जाबाय आरो बेवहाय। इयुननि प्रेसिडेन्ट आङो धावलिगुरि प्राइमारि। इउपिपिएल दलाव हाबनाया माने बिसोरनि मावनाय दांनाय आरो साननाय हनाय रायलायनाय मानाय बहुत टेलेन्टेड आरो दा बेवहाय बेखौ मोजां नुहुरनानै आङो बे इउपिपिएल दलावहाय जइन जाफैनाय जादों आरो।